मोनसे गोजोनथाव रादाब चिरां जिल्लानि सिङाव दिनै मोनसे लावखार ओंखाम जाग्रा थावनि बेखेवदों। बे लावखार ओंखाम जाग्रा थावनिनि मुङानो जादों आइपुवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनि। चिरां जिल्लानि सिङाव थानाय समायना रमायना बैग्रिबारिजों बुंफबनाय दिजाब्रां दालां साखाथियावनो दङ बे आइपुवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनिया। चिरां जिल्लानि रायजो राजाफोर आरो साखाथि ओनसोलनि रायजो राजाफोरा गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय आरो गोदान बोसोरखौ बरायनायनि रंजानो एबा पिकनिक जाहैनो थाखाय बे आइपुवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बेखेवबाय। आइपुवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ 13 नं सिडली चिरां बियाबनि इएम सायखं बसुमतारी आरो काजलगांव फरेस्ट डिभिजननि डिएफअ कुनजुन बसुमतारीनि आखाइजों बेखेवनाय जायो। आइपुवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनिनि लोब्बायै इएम सायखं बसुमतारी आरो डिएफअ कुनजुन बसुमतारी बिथांमोनहा बे समाव मा बुंथिदों बे समाव मोजाङै खोनासंनानै लादो। बयनिसिमबो गोजोननाय जासिनाय थाबाय। दिनै 10 तारिख डिसेम्बर 2024 बेयाव आइपुवालि पिकनिक स्पटखौ दिनै बेखेवनाय जाबाय। आवगायनि समफ्रावबो आं फैनाय जादों आरो बेखौ बेखेवफैनाय जादों। देग्लायनि जेनाखि सिनारि बेखौ आं साबसिन मोनदों आरो दंफांफ्राबो देरसिनबाय साबसिन जाबाय आरो फारसेथिं मस्ट एमाजिं सोमोनांथाव सिनारिया जाहैबाय जोंहा नैबे ब्रिजआ हाबाय। दा बेनि थाखाय सबसे भिउआ साबसिन जादों आरो बयनिख्रुइ नायथावथावसिन जादों आं बेखौहाय दिनै नुफैदों आरो दिनैनिफ्राय गोबां जेनाखि पिकनिक जानो गोसो जानाय मानसिफ्रा फैगोन आरो सोंगासिनो दङमोन जे आइपुवालिया माब्ला खुलिगोन। दिनै बेखौ बेखेवनाय जाबाय। निस्सय गाबोननिफ्राय रायजो राजाया फैनानै बेहाय गावनि जेनाखि गोसोनि बोसोरसेयाव लावखार ओंखाम जानो साननाय बेफोरखौ बेयाव जाफैगोन होननानै आं मिजिंथिदों आरो। डिसिप्लिन बाबै जाफैनायनि थाखाय मा स्पेसियेलि इयुथफोरखौ जौ लोंनानै बाइक सालायनानै एखमबा समाव एक्सिडेन्टबो जायो। स्पेसियेलि बुंनो थाङोब्ला जोंनि बिटिआरनि मोनसे थांखिया जाहैबाय क्लिन बड'लेण्ड आरो ग्रिन बड'लेण्ड। दा बेहाय मोनफ्रोमबो ससाइटि आरो बेनि अर्गानाइजेसन बा जिकुनु अनुस्थानफ्रावनो मोनसे नर्म्स थायो बा मोनसे रुल्स एन्ड रेगुलेसन थायो आरो जोंहा ससाइटियावबो मोनसे रेगुलेसन दङ आरो बे पिकनिक स्पटआवबो गोबां बेबायदि नियम निथि दङ जेरावहाय जोङो साबसिनै मेनटेनेन्स खालामनो नागिरनाय हाइजेनिक आरो जों बे ओनसोलखौ आरो बे सिनारिखौ जों साबसिन लाखिनांगौआ बयहाबो दायथ' दङ। दा बेजों लोगोसे बयबो बेहाय फैनाय लोगो लोगो सोरबा रंजायो फुरथि जाब्रोयो बा लोंनाय जानाय बारा जायो। दा बेफोर मटर बा गारिनि खोथा थाबाय। दा बेफोरखौ बेयाव कमिटिजों लोगोसे आरो कमिटिया हायाब्लाबो जोंहा जेनाखि आयेन बायदियै जोंहा थाना दङ पुलिस जोंहा दङ बेफोरखौ सहाय लानानै मेनटेन खालामलांब्लानो निस्सय बयबो मोजाङै मोजां जेनाखि पिकनिक जानो फैदों आरो न'आव मोजाङै सहैगोन आं बेखौहाय आसा खालामदों। आरो बयबो गाव गावबागावनि सायावबो थायो। नोंबो गोसो जानांगोन जे मालायखौ नोङो माने दुखु होआलासेनो माब्रै बेहाय रंजाफैनानै गोसोखौ गोजोन लानानै न'सिम सहैफिनो बेखौ गाव गावबागावबो सिन्था खालामनांगोन। दा बेखौ आं खावलायदों समाजाव जाहाथे जोंनि बे ओनसोलाव पिकनिक स्पट मोनसे दं आरो खाथि खालायावबो मोजां बार बारो आरो जाहाथे डिसिप्लिनै जालाङो आं बेखौहाय आसा खालामदों आरो मिजिंथिदों आरो बयनावबो दायथ' थाबाय गासै रायजो राजानावबो दायथ' थाबाय आरो कमिटिनाव मेक्सिमाम थाबाय आरो जोङो सहाय लानांगौ जोंनि जेनाखि थानासफोर थाबाय बिथांमोनखौ सहाय लानानै माखासे नेम निथि ब्रेक जायोब्ला बेखौ एसे सहाय मोननो थाखाय एसे खावलायनांगोन आरो। माखासे समाव सार नुनो मोनबाय थादों जे माखासे बैसो जायै लाइमोनफ्राबो जौ लोंनानै माखासे जाथायफोर जानाय दा बिथांमोनखौ हमथानो थाखाय मा निस्सय जों बेखौ नुबाय थादों। अकल बे पिकनिक स्पटआवल' नङा इभेन लामा सामा जों गोबां गथ'फोरखौ नुलांबाय थायो जेरावहाय बाइकजों एक्सिडेन्ट जानाय आरो बाइक गिदिर गिदिर सालायनानै गावखौनो गमब्रायनानै थानाय बेखौ जों नुबाय थादों आरो लोंनानै जानायबो जायो। दा बे खोथाया जाहैबाय जोंनि ससाइटियाव बेखौहाय जोङो माब्रै लाइमोनफोरखौ बे लोंनाय जानायनिफ्राय दस्रायाव लांनो थाखाय जोंहा माखासे जेनाखि ट्रेन्सफर्म जोङो खालामनो थांदों ससाइटिखौ जेरैहाय खेलफोराव जों नारसोमनो नागिरदों स्किल डेभेलपमेन्टफ्राव जोङो लांनो नागिरदों। दा बेफोरखौ जोङो मटिभेसननि एसे दरखार दङ मानोना जों मिथिगौ आवगायनि समनिफ्रायनो जोंनि ससाइटिया गोबां आन्दलनजों फैनाय सुबुंफोरा बेहाय लोब्बा जानानै दिनैहाय मोजां मोनसे परिबेस मोनदों आरो गोजोन मोनदों। बे गोजोनाव जाहाथे जों मटिभेसन खालामनानै लाइमोनफोरखौ जों मोजां लामाजों लांनो हायो आरो गोबां समाव जोंनि प्रखाखनफोरनिफ्राय गोबां राहाबो लानाय जादों खिन्थु
माखासे समावहाय इफेक्ट जादों माखासेयाव इफेक्ट जायाखै अब्लाबो जिखिनि आसा खालामदों नैबे स्पेसियेलि डिसेम्बर मासनिफ्राय लानानै जानुवारि फेब्रुवारि मार्चसिम बैसागसिमा गोबां मानसिफ्रा बेबायदि गावखौनो हगारसारनो नागिरो दा बेफोरखौ जोङो एसे कन्ट्रल खालामना मटिभेसननि दरकार दं होननानै आं सानो आरो जोंनि एरियायाव गोबां समायना थावनिफोर दं सार बेनि सायाव टुरिजम इन्डास्ट्रिखौ एसे डेभेलप खालामबावनो हायो नामा सिन्था खालामो निस्सय बेबायदिनो गोबां दङ जोंनि बे ओनसोलाव टुरिजम जायखौहाय रेभिनिउ जेनेरेट खालामनो हायो आरो बेबायदिनो सिन्थाधारायाव दङ नाथाय माखासे बिथिङाव बबेथिंबा हादों बबेथिंबा हायाखै जों बेफोरखौ जुदि मोजाङै नायनानै जुदि मोजाङै भिउस जोङो लाबोनो हायोब्ला जों निस्सय रेभिनिउ जेनेरेट जागोन आरो यां जेनेरेसन बिथांमोना बेहाय स्कप मोनगोन आरो मोनसे खोथाया जाहैबाय जोंहा मोनसे मेनेजमेन्टनि गोनांथि दं आरो बे टुरिजमखौ बयबो फरायनानै रोंखा राखा फैनानै बेखौ सालायनाया गोनांथि दं होननानै आं सानो आरो दिनै आंनिनो गोथार आखाइजों आइ फुवालिनि बे पिकनिक स्पटखौ फुंनि गोथार समाव बेखेवनानै होनाय जाबाय दिनैनिफ्राय दावबायारिफोरा पिकनिक बा लावखार ओंखाम जाग्रा बिथांमोनहा बाहाय दावबायफैनो हासिगोन पिकनिक जानो हासिगोन नाथाय पिकनिक जानाय समाव जोङो साखोन सिखोनखौ जोङो नोजोर बोनांगोन जोंहा गभर्नमेन्टहा मोनसे SOP दङ बे SOPखौ मानिनानै जोङो डिसिप्लिन भाबै लावखार ओंखाम जानायखौ जोङो खालामनांगोन आरो आं बुंनो सानो जे जोंनि टुरिजम इन्डास्ट्रिखौ फैबाय थानाय समाव माबोरैहाय फेहेरलांनो बा टुरिजम इन्डास्ट्रिखौ गोगोम खालामलांनो BTC ओनसोलाव बिनिनो मोनसे तालिम बा ट्रेनिं बादि जोंनि बे जायगानि सेंग्राफोरा बे पिकनिक स्पटखौ खुलिनायजों लोगोसे बिथांमोनहा टुरिजम इन्डास्ट्रिनि जानाखि मेनेजमेन्ट बेफोरखौ सोलोंलांनो हागोन होननानै जोङो फोथायो बेवहाय नायथावथ' मिथिंगायारि समायना दङ समायनाय दङ दा बे मिथिंगानि जोंहा खाथियावनो आइ दैमा दङ आरो बिफां लाइफांफोर दङ बे बिफां लाइफांफोरजों समायना जायगा बियो दा बे जायगायाव फैयोब्ला बयबो गोजोननायखौ लानो हागोन आरो लावखार ओंखाम जाथावथाव मोनसे साबसिन जायगा होननानै बुङोब्ला बे आइ फुवालिनि बे जायगाया ब्रिज खाथियाव जोबोद समायना जोङो माखासे समाव खायसे पिकनिक स्पटफोरखौ सरकारनि नेमखान्थिजों सोलिखौ नुनो मोननाय जादों दा सरकारिनि नेमखान्थियानो जाहैबाय SOP स्टेन्डार्ड अपारेशनेल प्रसिडिउर दा बे SOP मथे बे गाइडलाइन मथे जोङो माने सानाव जोङो पिकनिकखौ जानो हागोन बाहाय प्लास्टिक इरि बायदिसिनाफोरखौ जोङो साखोन सिखोन लाखिनांगोन आरो मोनाबिलि 4टा बाजियावनो जोङो बिनिफ्राय रिटार्न जानांगोन बेबादि गोबां माने SOPआव लिरनाय दङ बे मथे सोलिब्लानो जेबो जेंना जानाय नङा होननानै जोङो फोथायो माखासे स्पटआव नुयो जोङो माखासे जानाय लोंनाया थासारिया माखासे गुबुंले जायो जानाय लोंनायजों दा बे गुबुंले थासारि जानायखौ जाहाथे निसा माने लोंनायफोरखौ एसे खमायो बेखौ जोङो रायजो राजाफोरखौ बा लावखार ओंखाम जानो फैग्रा सुबुंफोरखौ जोङो खावलायो 18 बोसोरनि गाहाय बैसोनि गथ'फोरखौबो पिकनिक जानो नामा जौ लोंनाय बायदि बायदि माखासे समाव गारि एक्सिडेन्ट जानाय बेबायदिखौ नुनो मोनबाय थादों दा बेफोरखौ हमथानो थाखाय पिकनिक स्पटनि कमिटि ओमफ्राय ससाइटिनि माखासे आफादफोरखौ नोजोर होनो थाखाय बा दायथ' लानो थाखाय बिबान लानो थाखाय मा खालामो दा पिकनिक बा दावबायनाय बा लावखार ओंखाम जानाय बियो सुबुं जिउनि मोनसे एंगारहायै बाहागो दा बेवहाय सोरबा फेमिलिखौ लानानै फैयो गथ' गथायफोरखौ लानानै फैयो फेमिलिखौ लानानै फैनाय बै न'खरफोरा गारजेनफ्रा बेखौ जोथोन लानांगोन आरो जाहाथे 18 बोसोर बारै गथ'साफ्रा जौ लोंनाय निसा जानाय बेफोराव जाहाथे लोब्बा जानो हाया बे मेनेजमेन्ट कमिटिया बेखौ नायनांगोन नोजोर होनांगोन SOP मथे बेखौ
दैदेननांगोन बियो मोनसे बुंनो थाङोब्ला जोंनि ओनसोलाव समायनासिन मोनसे जायगा होननानै जोङो मिथिगौ बयबो फै बयबो बाहाय माने रंजानायखौ लाफै बोथोराव दा बुंनो थाङोब्ला बे मिथिंगायारि समायना माने जोंनि बे बैग्रि बिफांफोर दं साखाथियाव माने दैसा स्राय स्राय दं इदम नदी तीरम विहारणस्थलः मनोहरम इदम जलम स्रवति सह वृक्ष नृतन्ति पक्षी स मनु स मधुहरः गायन्ति सुंदरम सुंदरम इदम स्थानम sundaram. So I request all the people to come and enjoy in this place. Thank you. Thank you.